हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि बे भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना आङो साननैनि होनाय जाबाय। ओमफ्राय दा नै माने 30 आरो 31 डिसेम्बरनि होनाय जाबाय, जोबनाय लास्ट 2021नि। ओमफ्राय दा नै फुङावहाय बाबुआ फुं माने फुं नंला 9टा 10टासो जाबाय। बाबुआ नै लोगोफोरजों गेलेगासिनो, लोगो माने बिब' आरोना सानै, सासे बै देरसिना जोंनि ओरैहाय जोंनि एटाच लेफ्ट साइडनि, ओमफ्राय सासेया बे उन्दैसिना बेबो जोंनि उनथिंजायनि क्वार्टारनि आरोना। ओमफ्राय बे नैबे देरसिनाहाय नेपालि, ओमफ्राय नैबे फिसाया बेंगलि आरो बिमाया बर'। ओमफ्राय दा गेलेगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। गाखोबाय दे किलिं किलिं होनदो नेखि फै ओइ ना बोनना हरदों। Oh ये वाला, oh ये वाला। तुझे दिखा रहा है, मुझे क्या दिखाएगा? दे खागासिनो ना। नागिर नागिर खाजोबथारबाय आं। आयौ जागौ संगौ सुगौ मानि बेलासि लायो जोंहा। दाबो नै 3:30 जालायलायबाय, बाबुआ उन्दुदोंमोन, सिखारनानै ओंखामबो जायाखै। मा जागोन मा मागोन दखानावसो लिंबाय थानानै दखानाव मेथाइ लांना फैबाय। खालि 10 थाखाखौल' मिथिबाबो 10 थाखा लानि होनलायलायो। आंहाबो आथिं आखाइ सुनानै एसे देलायबाय बेलासिनि। देलायनानै थानोसै, गुस्थिया जाद्रायै जायोना, ओमफ्राय लिपस्टिक फुनबा एसे आराम मोनो आरोना गोजां बोथोराव। ओंखायनो न'आव थाबाबो गोजां बोथोर समाव आं मालाबा लिपस्टिक फुनना थायो। ओरैनोथ' बारा फुनबांनाय जाया आङो, बिदिनो अबेबा थांबा गोसो जाबा फुनो, ओमफ्राय गोसो गैयाबा थायो। दा गोजां बोथोर नालाय फुनो आरो बहाबा थांबा बांसिन गुस्थिफोरखौ बारजों माजों बिराद ड्राइसिन मोनो नालाय। गरम बोथोरबाथ' जेबो नङा, दा एसे गोरान गोरान मोनो ओंखायनो। ओमफ्राय नै नेक्स्ट डे 31 मर्निं, लास्ट डे 2021नि। ओमफ्राय दा खयथा जाखोथाय मिथिया, जायखिया सिखारनाया एसे लेट जादों, 9टासोआनो जालायबाय खोमा। ओमफ्राय आं दा नै न' सिबगासिनो, बाबुआ बाहेरायाव गेलेगासिनो। सोरांनानै सा लोंखांनानै ओंखारबाथाय बे थाब ओंखारखाया आरोना। ओमफ्राय आं दा न' सिबगासिनो, न' सिबखांबाथाय आङो डाइरेक्ट दुगैखानोसै। आं न' सिबबाथाय दुगैखानो लुगैयो आङो। न' सिबनायाव माने बिराद गुफुंनाय जायो मानाय जायो, आरो जोंनाथ' रुम फिसा फिसा, ओमफ्राय खिरखिबो बारा गैया, एकदम धुलाफोरखौनो ओंखारलाङा मोनो। ओमफ्राय आरो नै दर फांथेनानैसो सिबबावनांदों, बारा उल्था फैखोबाय थादों आरोना, ओंखायनो। ओमफ्राय न' सिबखां माखां दुगैनोसै, ओमफ्राय एसे ग्रोब बाबुखौ फैयोना फैया माबानोसै आङो। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनै लास्ट डेआव मारै मा जायो।
दुगैखांबाय देलायखांबाय ओमफ्राय बाबु बाहेरायावनो दंगासिनो दाबो फैनो नागिराखै बियो ओमफ्राय बाजाराव थांनायाबो सासेया फैबायमोन मा लाबोखो नायनोसै आङो ओंखाम संनायनि टाइमाबो जाखासिगोन मा लाबोखो नायहैनोसै बाबुआथ' फैथ'वा नालाय थाथोंसै गोसो बायदि गेलेथोंसै बेसे गेलेयो मा लाबोखो थासुमलि लाबोदों मटर लाबोदों दुन्दिया ओमफ्राय नैबे माथाय ना होननाय खोनादोंमोन आं ना खोमा ओमफ्राय नै मुरि जोंहा मुरिजों भुजिया जायो जानो ओंखायनो लाबोना दोनफैबाय थायो जोब्बायमोन गैला ओंखायनो लाबोखादों आरो ओमफ्राय नायलांबाय थादो र' आं एसे माबा माबि खालामनोसै दै लोंनोसै एसे दुगैखांनायनि दैखौ एकदम नांबाय थाथारगौ आंनो दै नङाबानो जाथारा दैखौ लोङो आं बिरादनो दै लोंनायाबो मोजाङानो दै गिलाससे लोंना लानोसै एसे गुदुंद्राय जादों नैबेबो गुदुं सुनायखा दै लोंनानै दसे जिरायनोसै ओमफ्रायसो खामानि मावनोसै माबा माबि दिनैथ' लास्ट दे दिनै 2021नि आसा खालामबाय नोंथांमोननि दिनाबो मोजाङै मोजां थाङो आंनाबो न'आवनो थानानै थांसिगोन दिना सोरबा मालाय पिकनिक जाहैदों माबा जाहैदों गावबागाव आरोना बेफोरो जोंहाबो मालाबा गाबोन समफोरहालागै जाहैनाय जानोबो हागौ गाबोन जायाबाबो ओमफ्राय आंहा दिनै न'आवनो थानानै ना लाबोदों नाजों मा जानाय जायो दिनै जोबनाय दिननि न'आवनो थाना जोबसिगोन आंना ओमफ्राय नोंथांमोनाबो मोजाङै मोजां निउ इयारखौबो सेलेब्रेट खालामदो दिनैबो मोजाङै मोजां बिदाय होदो ओमफ्राय बेनोसै आरो मामिनो मेथाइया मामिया बिनाया बोरो दोनासै मामिनो आं जागौमोन ना आखाया गिसि आंना मामिनो दौ थेंक इउ माखौ गियो नायग्रायानो गिलायो नामा नाया बेखौ नाया बेखौ नायगोन बेखौ चक्लेट जानायखौ ललिपप जानायखौ बाबुआ टुपि गानबाय आंनि मालाय आं ना एवगासिनो बाबु माबा नायबाय थानायानो बेखौ नाया होनब्लाना ओमफ्राय आं दा फैबाय ओमफ्राय आंखौ आखायाव हमना बोबथाना लाखिबाय उन्दुनोसै बेयो बाबु उन्दुलांनायखाय खाजल फुनखोमाना होबाय आं नै उन्दुनायाव फुनाबाथाय फुननोनो हाया एकदम बुरखायबाबो हाया नांला नांसिसो जाजोबो नालाय ओंखायनो आं उन्दुबासो फुनखोमानानै होयो आरो ओमफ्राय आरो आसुगुरखौबो हानानै होखानोसै आङो दिनै बोसोर गोजाम थांनायनि दिनै गथ'निखौ एकदम आसुगुर थासुगुर हाना होजोबनोसै ओमफ्राय नै बाबुखौ खाजल फुनना आसुगुर माबा माबि हाना होगौ मानि बाबुआ सिरि मोनफिनलायबाय आरोना आं ओंख्रिखौथ' आइयानो फोमोनदोंमोन ओमफ्राय आङो आलु भाजा एवखांनायजों ओंखाम जानो नागिरनायाव बाबुआ सिरि मोनना होनानै ओमफ्राय नै बिसोरथ' जाखांबाय दा बाबुजों आंजों ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच आरो लोगोसे गोदान बोसोरनि बयखौबो हामलायनाय थाबाय मोजाङै मोजां बयनियाबो बे बोसोराबो बारलांथोंसै ओमफ्राय आरोबाव खनसेबाव जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय